27 बिएन एसएसबि हाउलिनिफ्राय सीमा ओनसोलनि सुबुंफोरनो सिलाइ मेसिन सुनाय फोरोंथाय मावबादाया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्ला सापागुरि हालामनि बेन्दोंआव थानाय दावदारा गेलेग्रा फोथाराव दिनै 27 बिएन एसएसबि हाउलिनि गेवलां मेल जानानै थाङो। लोगोसे फोरोंथाय मावबादायाव बाहागो लागिरिफोरनि गेजेराव आनजादबो लानाय जादोंमोन। आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सुबुंफोरनो सिलाइ मेसिन, खुन्दुं, जलंगा, स्ट्रिट मेसिन आरो फोरमान बिलाइ बायदि राननानै होदों। माखासे सान सिगांनिफ्रायनो 28 साननि थाखाय सिलाइ मेसिन सुनाय फोरोंथाय मावबादाखौ खुंबोदोंमोन 27 बिएन एसएसबिनि थान्दैफोरा। सिलाइ मेसिन सुनाय फोरोंथाय मावबादानि 28 साननि फोरोंथाय होनाय मावबादायाव सीमा ओनसोलनि 32 जन आइजोफोरा सोलोंथाय लादोंमोन। दावदारा गेलेग्रा फोथाराव दिनै जोबथि साननि हाबाफारियाव 27 बिएन एसएसबि हाउलिनि डिपुटि कामान्डेन्ट रबि शेखर साहनि मेल सामलायनायाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै सोलोंथाय मावबादायाव बाहागो लानाय सुबुंफोरनो 27 बिएन एसएसबिनि कामान्डेन्ट अभिषेक आनन्दनि नुजाथिनायाव सिलाइ मेसिन, स्ट्रिट मेसिन, जलंगा, खुन्दुं बायदिखौ गावनि आखाइजोंनो राननानै होयो। 7 बेटालियन एसएसबिनि बे आजादी का अमृत महोत्सव बे हाबाफारिजों लिंक दङ आरो बाय सिभिक एक्सन प्रग्राम फिसा थायो जेब्लायबो। दा दिनै खालि सिलाइ मेसिननि ट्रेनिं होनायनि सार्टिफिकेट राननाय हाबाफारि नङा। बिसोरो रायजो राजानि सुबिदानि थाखाय जे बाथौ मन्दिर एबा चार्च एबा बिदिनो लामायाव दै लोंनायनि मोनसे सुबिदा खालामदों आरो बिनिफ्राय जिरायग्रा बेन्च बानायदों। गोबां जायगायावनो बानायबाय बिसोर बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो रायजो राजानि सुबिदानि थाखाय। लोगोसेयैनो दा आइजोफोरखौ जि सिलाइ मेसिन सुनायनि ट्रेनिं होदों बेजों लोगोसे फार्स्ट प्राइजआव गंथाम मेसिन होबाय आरो सेकेन्ड बिदिनो थार्ड बिदि प्राइज होनाय जादों। माखासे स्टिचिं मेटेरियेल आरो माखासे सार्टिफिकेट। मेसिन मोननाय माने बिथांमोना बेखौ मोनसे प्रफेसन हिसाबै लाबाय। दिनै सासे हिन्जावसा मेसिन मोनदों फार्स्ट प्राइज, बे बुंबाय मा आं दखान होनानै जासिगोन। थ' बे जाहैबाय गाव गावनि जिबन खांनायाव मोनसे लामा दिन्थिनाय, मदद होनाय। आरो बेजों लोगोसेयैनो न'खरावबो सोरहाबा हयतोबा दखान होनो गोनां गैया, खिन्थु बेबायदि सिलाइ मेसिननि ट्रेनिं मोनोबा न'खरनि फिसा फिसौ खामानिफोरखौ गावनो सुनानै लानो हायो। दा एसएसबिआ बेवहाय सिमा बेंनायनि थाखाय थाफैदों बेल' नङा। बेजों लोगोसेयैनो दिनैहाय एसएसबिनिफ्राय रिक्रुटमेन्ट रेलिबो खालामनाय जायो, ट्रेनिं होनाय जायो, जाहाथे जोंनि बेनि लाइमोनफ्रा हिन्जावानो जा हौवायानो जा गासिबो एसएसबिआवबो साख्रि मोनो एबा फौजियाव जयेन जानो हायो। दा जोंनि सेंग्राफ्रा ट्रेनिं लानो आवगायबोनांगौ, रिक्रुटमेन्ट रेलिफ्राव बाहागो लानो आवगायबोनांगौ। बिनि गेजेरजोंसो लासै एसएसबि आर्मि बा सिआरपिफोरावबो जों बांसिन खामानि मावनायनि खाबुखौ मोनगोन। दा बिनि थाखाय थेंक्स होदों आङो 27 बेटालियनखौ। बिथांमोना बेबायदि हाबाफारि लादों। बाहाय गोबां जेंना दं बर्डार एरिया हिसाबै। जोंहा जेनेबा बर्डार आउटपस्टबाबो फुल फ्लेजेड नङा एबा जि चेक पस्ट बानायदों बे टेम्परारि न'फोर दङ, हा हुनि जेंना जानानै दङ। बेजों लोगोसेयैनो मोनसे कनसेप्ट दङ मा बर्डार एरियाखौ जुदि बेंनांगौबा मोजाङै सेकिउर खालामनानै दोननांगौबा बर्डार एरिया जौगानांगौबा बे ओनसोलनि मानसिफोरजों गोरोबनानै जौगानायनि खामानि मावनांगौ। ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनिबो मदद नांगौ जायो। तो बिथांमोना मावगासिनो दं, जोंबो मदद होलायनानै सिगांलाङो। ये जो सिविक एक्शन प्रोग्राम ऑर्गेनाइज किया हम लोगों ने, ये एनी रीजन के लिए स्पेशल पैकेज था गवर्नमेंट ऑफ इंडिया, मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर की तरफ से। तकरीबन 10 लाख रुपए का प्रोजेक्ट है जिसमें सोलर लाइट हैं ऐसे पूरे बक्सा डिस्ट्रिक्ट में। आपने एक यहाँ देखा दावधारा में, एक लक्खी बाज़ार में पूरा बैंड सोलर लाइट है, फिर गेरुफारा में बैंड सोलर लाइट है, जो बाथो मंदिर है वहाँ पर है, मैना पोखरी में पूरा बेंचेज और लाइट है। और ये टेलरिंग का पूरा ये 36 लेडीज़ को सेलेक्ट किया गया था वुमेन को एम्पावर करने के लिए, कि अगर वुमेन एम्पावर होंगी तो नेशन हमारा बहुत अधिक डेवलप करेगा, क्योंकि इनका बहुत बड़ा रोल है। इसी के साथ मेडिकल सिविक एक्शन भी हम पूरे बक्सा डिस्ट्रिक्ट में चला रहे हैं। कितने दिन के लिए सर? ये 28 डेज़ का ट्रेनिंग था, जिसमें 3 जगह चला ये ट्रेनिंग, बोरो बाज़ार, लक्खी बाज़ार और भूटान खुटी। इसमें 100 वुमेंस का नाम आया था जिनको हमने शॉर्टलिस्ट किया था और उसको ये ट्रेनिंग दिया। और आपने देखा कि हर एक को हमने एक बैग दिया है जिसमें स्टिचिंग मटेरियल और सारे कुछ है। इसके अलावा जो फर्स्ट, सेकंड, थर्ड तीनों सेंटर में आएंगे उनके लिए सिलाई मशीन है, प्रेस है, ऐसे 9 प्राइज उनके लिए है मोटिवेशन के लिए। और दावधारा में आज ही आरओ पॉइंट
और फिल्टर लगाया है, क्योंकि यहाँ 100 गाड़ी आती जाती है और गांव वाले को पीने के पानी का बहुत कंप्लेन था। तो हमने वाटर पॉइंट आरओ यहाँ लगाया है, ऐसा ही लौंगदापाड़ा में भी है। तो ये इससे भी बहुत लोग बेनिफिट होंगे। इस 4 साल में एसएसबी इस बटालियन ने तकरीबन 10,000 लोग बेनिफिट हुए हैं। और एनिमल हस्बेंड्री में भी हमने करीब 16,000 ट्रीटमेंट दिए हैं और इनका एक ब्रीड चेंज हुआ जिससे अधिक हाई यील्ड मिल्क दे रही है। पिगरी ट्रेनिंग दिया है हमने, जिससे बहुत लोग 3-3 लाख रुपए कमा रहे हैं। और बच्चों को हमने स्पोर्ट आइटम लास्ट टाइम दिया था, जिससे कि यहाँ बहुत सारे लोग और स्पोर्ट के क्षेत्र में बढ़े। तो एसएसबी का हमेशा से एक मोटिव रहा है और इसका ये विजन भी है कि सर्विस, सिक्योरिटी एंड ब्रदरहुड। केवल हम सिक्योरिटी नहीं कर रहे हैं इंडो नेपाल, इंडो भूटान बॉर्डर का, या एंटी नक्सल ऑपरेशन ही नहीं चला रहे हैं, या हम कश्मीर में मिलिटेंसी को ख़त्म नहीं कर रहे हैं। साथ साथ हम बॉर्डर पॉपुलेशन को अपने मुख्य धारा में ला रहे हैं, उनका सर्वांगीण विकास, इनकल्सिव डेवलपमेंट की तरफ हम बढ़ रहे हैं। हम उम्मीद करते हैं कि ऐसे प्रोग्राम से बहुत अधिक बेनिफिट होगा। अभी लास्ट टाइम भी हमने बोडो के लिए स्पेसिफिक ट्रेनिंग चलाया था, जिसमें तकरीबन 900 लोगों ने पार्टिसिपेट किया था इसी जगह। और सबसे पहला बोडो और बॉर्डर लोगों के लिए रिक्रूटमेंट रैली भी कराया था। इसमें कई लोग एग्ज़ाम दिए हैं, कई पास कर रहे हैं। हमें बहुत अधिक उम्मीद है, एक्सपेक्ट कर रहे हैं कि उसमें से कई लोग सेलेक्ट होकर गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।